लोगोफोर नोंथांमोनखौ माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे स्पेशल भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जादों PRC एबा डमिसाइल सार्टिफिकेटखौ जोङो माबोरै मबाइलावनो अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हायो एबा रेजिस्टार खालामनानै लानो हायो बेनि माखासे स्टेप बाय स्टेप नोंथांमोननो प्रसेसखौ दिन्थिनो आखायाव लादों। नोंथांमोना जेबो अफिसाव थाङालासिनो मबाइलावनो गिबि खालामनानै एबा रेजिस्टार खालामनानै लानो हानायनि जोङो सुबिदा दङ। बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायलांबाय थाब्लानो जाबाय। जोङो PRC सार्टिफिकेट दिहुननानै लानो थाखाय जों गिबियाव रेजिस्टार खालामनांगौ। रेजिस्टार खालामनो थाखाय जोङो अफिसियेल वेबसाइट अनलाइन e-district.assam.gov.in बे एड्रेसाव माने वेबसाइटआव जों टाइप खालामनानै सार्च खालामदो। जोङो अफिसियेल वेबसाइटआव थांगोन। जोङो बेबायदि इन्टारफेस फैबाय। जोङो बेवहाय थुनानै गोजौआव अनलाइन e-district बेवहाय थुनानै होबाय। जोङो अफिसियेल वेबसाइट सिङाव फैबाय, हाबबाय। जोङो बेवहाय डेस्कटप साइटखौ अन खालामनानै लादो, क्लिक खालामनानै। जोङो रेजिस्टार खालामनो थाखाय प्लिज क्रिएट एकाउन्ट इन स्टेट पर्टेल फर e-district एजेन्ट रेजिस्ट्रेशन्स बेवहाय क्लिक खालामनानै होदो। जोङो बेबादि इन्टारफेस फैबाय। बेबादि इन्टारफेसखौ मोनखांनायनि उनाव जोङो क्रिएट एकाउन्ट बेवहाय थुनानै होदो। जोङो सेकेन्ड टाइम बेबादि इन्टारफेस मोनबाय। फार्स्ट नेम, मिडिल नेम, लास्ट नेम एबा टाइटेल होदो। बिनि उनाव स्क्रिन नेम बेखौनो फिन डाबल थुफिननानै होदो। स्क्रिन नेमा मोनसे नों इउजार आइडि होनाय बायदि जोङो लगइन खालामनायाव जोङो बेखौ नांगोन। स्क्रिन नेम नोंथाङा होदो। नोंनि नेमजोंनो रिलेटेड थानाय मोननैसो लेटार्सफोरखौ एसे चेन्ज खालामनानै लास्टआव जोङो होनो हागोन। नायलांबाय थाब्लानो जाबाय। डेट अफ बार्थ जोङो सेलेक्ट खालामबाय। बेनि उनाव खेबसा गेजेरनियाव डेट दङ। फार्स्टनियाव जोङो मास दङ, जानुवारि, फेब्रुवारि बे जाहैबाय। ओमफ्राय बेवहाय मायथाइ। जोङो बेवहाय गोनो गोथो जानाङा, मिस्टेक खालामनो नाङा। जोङो गासिबो फिलआप खालामबाय। फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथाङा सेभआव थुनानै होदो। दा बेबादि इन्टारफेस फैबाय। जोङो सिगाङाव मोनसे स्क्रिन नेम बेखौ टाइप खालामदोंमोन। बेवहाय ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जायो। स्क्रिन नेमा माने बेवहाय 8टा स्पेलिं नांगौ आरोखि। बेवहाय 8टा स्पेलिंनि जानांगौ। ओमफ्राय जोङो बेवहाय जेबो नाम्बार्स लिरनो नाङा आरो स्पेसियेल केरेक्टार नांलाया। जास्ट बेवहाय प्रब्लेम जायो गोबाङानो। आंबो प्रब्लेम जादोंमोन। दा जाबाय। जोङो इन्टारफेसखौ जों बेबायदि मोनबाय। ओमफ्रायो इमेलाव मेसेज फैबाय जोंनाव। बेनो पासवार्ड जागोन आरो। दानिया जोङो नैबाव क्लिक खालामदो। क्लिक हियार फर e-district सार्भिस रेजिस्ट्रेशन बेयाव क्लिक खालामदो। जोङो बेबादि इन्टारफेस फैबाय। बेवहाय जोङो नेम, एड्रेस, स्टेट, डिस्ट्रिक्ट, पिन, आदार बेखौ गासिबो फिलआप खालामजोबदो आरो। पेन नाम्बार, भटार आइडि, मबाइल नाम्बार बेफोरखौ गासिबो। बिनि उनाव रेजिस्टार खालामदो। दानिया बेयाव स्टेप बाय स्टेप फारि फारि खालामसै। गासिबखौबो फारि फारि नोंथाङा फिलआप खालामदो। डिस्ट्रिक्ट, दानिया डिस्ट्रिक्ट गावबागाव डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा सेलेक्ट खालामदो।
बेवहाय पेन नाम्बार दं बेखौ नांलाया होआबाबो अरजाया भटार आइडि दङ नोंथाङा जास्ट होयोबा होनो हायो मबाइल नाम्बार बेखौ नांगोन जोंनो बेयाव मेन्डेटरि बेनि उनाव जेनेरेल अटिपि बेयाव नोंथाङा थुनानै होदो अटिपि फैबाय जोंहा अटिपिखौ होखांनानै नोंथाङा बेवहाय केपसा क'डखौ होदो केपसाखौ नोंथाङा होखांनायनि उनाव रेजिस्टाराव क्लिक खालामनानै होदो फाइनालि जोङो रेजिस्टार खालामनाया साक्सेसफुल जाबाय जोब्बाय नोंथाङा बेवहाय नुदों इउर एकाउन्ट इज साक्सेसफुलि रेजिस्टार्ड टु इउज इ डिस्ट्रिक्ट सार्भिस नोंथाङा लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो नोंथाङा मा मावनो गोसो मावनो हासिगोन आरो अफिसियेल वेबसाइटनि सिङाव हाबनानै